ओंखाम जानोसै आरोना लोगोफोर आङो दायो। ओंखाम जानि लोगोफोर सोर मा खालामदो कमेन्ट दे हा बरिया गोथाव आरोना। जाखांबाय नामा लोगोफोर सोरहा जाखांखो कमेन्ट खालाम आरो मा ओंख्रि जाखो सोरहा कमेन्ट खालाम लोगोफोर। यामि देनजार गोथाव। सोर मा ओंख्रि जाखो खोन्था दे। मा गोथाव। ओरैबायदि गोथाव मोनखादों आरोना। ओमफ्राय नोंसोरो लोगोफोरा मा ओंख्रि जाखो आंनो कमेन्ट खालामना खिन्था दे। ओमफ्राय आं दासो जागासिनो। आंनाव इउटुबाव मैया बुरजायानो नायदोंमोन मानसिफोरा ओमफ्राय कमेन्टआ फैयाखै आरोना ना माबायासो जायाखै मिथिया आरो। कमेन्टआनो आंनियाव श' जाफैयाखै। आलु बाथोन लोगोफोर। कमेन्टआ मा जाखो? कमेन्टआनो श' जायाखै माथो आंनाव। माबायानो मा होनो कमेन्टआनो खालामालै बारा रावबो। ओइ नै दासो जादों कमेन्टआनो हाय फैदो र' सोर
सब्सक्राइब फॉर मी 5 से सब्सक्राइब क्या खा रहा है सोर थायो मैं अभी खाना खा रहा है दासो कमेन्टआ दासो आंना फैदो दासो साफा आङो माबा हारसिंनो गोमालांदो आरोना लोगोफोर हारसिंनो गोमालांदो हारसिंनो बेक जानानै गोमालांदो नायानो बाला कमेन्ट खालामा खालामासोना आंनियावसो श' जायाखै आं मिथिला आंनियाव बारा श' जाफैयाखै आरोना मा नामियो दहाय सासेल' मानसि कमेन्ट होदो हाय होनहरदो